खुलुमबाय स्टुडिय'आव गिबिसारनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'। श्रीमन्त शंकरदेव संघनि 91थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागोन नाहरकटियानि रङाली फोथाराव। आसामनि साबा फरायसा इउक्रेननिफ्राय दिल्लीसिम सफैबाय। इउक्रेनाव मेडिकेल साइन्सआव स्टाडि खालामगासिनो दंमोन। रासियाया इउक्रेननि माखासे सोहोरफोराव गाग्लोबदों। पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार इमरान खानआ रासियानि प्रेसिडेन्ट पुतिनखौ लोगो हमदों रासियानि राजथावनि मस्क'आव। इउक्रेनाव थानाय भारतनि फरायसाफोरनि थाखाय हेल्पलाइन नाम्बार बेखेवदों भारत सरकारा। रासिया इउक्रेननि जाथायखौ लानानै UN सिकिउरिटि काउन्सिलआ हरखाबै जथुमदों। आसामाव लेअपार्डनि सेन्सास खालामनाय हाबाया जागायबाय। नर्थ कामरुप फरेस्ट डिभिजनआ स्टेट फरेस्ट डिपार्टमेन्टनि जानानै बे थांखिखौ लादों। रासियानि गाग्लोबनायाव सा 130 इउक्रेनियान सुबुंनि जिउ खहा। इउक्रेनाव गाग्लोबनायनि बेरेखायै सोमावसारनायनि थाखाय सा 150 सुबुंखौ पुलिसआ हमदों रासियायाव। खौसेथि बर' सुबुं आफादनि 8थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। कार्बि आंलंनि लांहिनाव सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय 24 फेब्रुवारिसिम जागोन।